बावखुंग्रि बीटीसी बियाबाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो चेक रानदों। बिटिआर सरकारनि थामथि खोलोबनि आरोबाव बाखनायथाव खामानि फरायसा फरायसुलिफोरनो सोलोंथाइ बिथिङाव राङारि अनसुंथाइ हेफाजाब होबोनाय हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि मोन 40 बियाबाव 5,000 रांनि चेक राननानै होनायजों लोगोसे कक्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि बीटीसी बियाबनि सिङावबो सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। बावखुंग्रि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव औवाबारि गामिनि सावराय जथुम नब्लाङाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो कक्राझार सहरनि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, इउपिपिएल मेडिया सेलनि गाहाय नेहाथारि हान्थिगिरि नार्जारि, लोगोसे बावखुंग्रि बीटीसी बियाबनि टिसिएलसिसिनि चेयारमेन सन्जय नार्जारि, गुबुन गुबुन बिबाननि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बावखुंग्रि बीटीसी बियाबनि सिङाव थानाय 200निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। देग्लायनि 2023-24 मायथाइनि बा रांखान्थि बोसोरनि जे बिटिआर सोरखारनिफ्राय जे गियान सोरां जे बिथांखि बियो थामथि खोलोबनि दिनै जोङो चेक राननाय हाबाफारि लानाय जादों आरो बे चेक राननाय हाबाफारियाव जों गासै बावखुंग्रि समस्ति हिसाबै गासै 200 स्टुडेन्टखौ जोङो दिनैहाय जोङो सेंसन मोननो हादों। बे दिनै गासै 200 फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो लेंहरनानै दिनै बे 5,000 चेकनि जे गियान सोरां बिथांखिनि जे चेक जों बेखौ दिनै होनो आवगायदों आरो जों बेजों जों बिथांमोनखौ थुलुंगा होनो सानदों जायफोर बिपिएल फेमिलिनि फरायसा फरायसुलिफ्रा फरायनायाव गोबां रांखान्थियारि जेंना गोलैयो, जेंनाजों मोगा मोगि जानाङो, फरायनायफोरखौ नागारनांगौ जायो। बेखायनो बिटिआर सरकारा जोंनि मानगोनां सिएम प्रमद बर' सारा जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि मोजां सिन्था खालामनानै बिथांमोनखौ रांखान्थियारि हेफाजाब होनाय थांखिजों जे गियान सोरां बिथांखि बेखौ जोंनि बिटिआर सरकारिनो गावनि निजा मोनसे आसनि बानायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिनि थाखायनो जोंबो बावखुंग्रि समस्ति हिसाबै जे बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर' सारनि अननायाव देग्लायबो जोङो जे 200 फरायसा फरायसुलिफोरनो जे जोङो 5,000 राङै जे चेक होनो हादों जों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो प्रमद बर' सारखौ जोङो बावखुंग्रि समस्ति जानानै रोजा रोजा जों साबायखर बावनाय जादों। जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा मोननो हाबाय बिथांमोनखौ माबायदि सायख'नाय जादों? जोङो बेहाय जायफोर बिपिएल फेमिलि गोरिब थाखोनि फरायसाफोर जों बेखौ गासै जोंनि समस्तियाव 9टा बिटिसिनि सिङाव थानायजों लोगोसे जोङो मोनसे टाउन एरिया गासै 10टा प्राइमारि एबा बिटिसिनिफ्राय जोङो बे चेकखौ जोङो टारगेट खालामनानै जोङो जायफोर गरिब थाखोनि जायफोर मेट्रिक पास जानानै कलेज फरायबाय, इउनिभार्सिटि फरायबाय, जों बिथांमोननो नैबे गियान सोरां बिथांखिखौ होनो थाखाय जोङो सायख'नाय जायो। बिटिआरनि मोनफ्रोमबो समस्तियाव होनाय जादों नामा? औ, बेखौ दिनैहाय जोंनो जे मोनसे अर्डार, बे अर्डार मथे दिनैनि साननि गेजेरावनो गासै मोन 40 समस्तिनि गेजेराव बे गासै मोनफ्रोमबो समस्तियाव जे 200 जे सायख'जानाय जे गियान सोरां बिथांखिनि बेनिफिसारिफोर बिथांमोननि चेक राननायखौ जों मिथिगौ। दिनैहाय मोनफ्रोमबो बिटिआर सरकारनि बा बिटिआर ओनसोलनि मोन 40 समस्तियाव दिनै बेखौ राननाय जादों होननानै जोंबो मिथिगौ। सिगां समनि आरो दिनैनि राननाय गासै बेसेबां स्टुडेन्टफोरनो होनो हागोन नैबे समस्तियाव? जोङो बोसोराव जोंनो मोनसे समस्तियाव 200 टारगेट होयो। दिनैसिम जोङो बोसोराव बोसोरथाम जोङो थामथि खेबनि थाखाय होबाय। बे हिसाबै जोङो 600 जन जायो, 600सा फरायसाफोर जायो। फार्स्ट फेज हिसाबाव जों एसे माखासे जोङो टारगेटखौ जोङो मिलायनो हायाखै, एसे खम जादों। खमावबो जोङो 500नि बारा जोङो बे बोसोरथामाव जोङो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों
5,000 चेकनि 5,000 रांनि चेक जोङो गरिब दुखिया न'खरनि फरायसाफोरनो जोङो दिनैसिमाव होनो हाबाय होननानै जोङो बुंनो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।